खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। लादाखनि दैदेनगिरि सनम वांचुकजों लोगोसे सा 150खौ दिल्ली पुलिसआ कर्ट एरेस्ट खालामदों। गावनि बिमाखौनो गिख्रंथावै बुथारनायनि दायाव तानिया कुमारिया बिजिरसालिनि मोगा-मोगि जानांदों। फिसाफोरा बोराय बुरि बिमा बिफाखौ जेब्लायबो जोथोनै लाखिनांगौ बुंदों अमर सिंह ब्रह्म। बराक सेरफांनि सिलचर नोगोराव दैबाना। बिटिआरआव थानाय गासै मोन 19 खाजोना बेंखनफोरनि सार्कल अफिसारफोरजों रिभिउ मेल खुंदों। अनलाइन डिलिभारि बयखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लादाखनि रायजो राजाया इउनियन टेरिटरिजों गोजोनैलाय भारत संबिजिरनि 6थि फारियाव एबा 6 शेड्युल दाबिनानै दिल्लीयाव हानजा सुरनाय हाबाफारि लानानै दिल्लीयाव हाबहांनाय समाव दिल्ली पुलिसआ हारियाना पुलिसनि हेफाजाबजों लादाखनि दैदेनगिरि सनम वांचुकजों लोगोसे गासै 150 सुबुंखौ कर्ट एरेस्ट खालामनानै हमथादों। दिल्ली पुलिसआ भारतीय आयेननि CRPC 144 आरो 163 नि जोहै आलिपुर थानाजों लोगोसे खाथि खालानि गोबां थानायाव गासै 150 लादाखिफोरखौ हमथानानै दोननाय जादों होननानै मिथिहोदों। ओजोंहाय दैदेनगिरि सनम वांचुकआ टुइटारनि जोहै फोरमायथिनाय बायदिब्ला गावसोरखौ दिल्लीयाव हाबहांनायावनो दिल्लीनि सिमायारि ओनसोलाव गासै 100सो पुलिस मावफारियाफोरा हमथादों। मख'नो गोनांदि लादाख एपेक्स बडी आरो कारगिल डेम'क्रेटिक एलायन्सआ जथायैनो लादाखखौ इउनियन टेरिटरिनि सोलाय भारतीय संबिजिरनि 6थि फारि एबा 6 शेड्युलाव थिसननानै होनो दाबि खालामदोंमोन। गावनि बिमाखौ बुथारनायनि दायनिगिरि 18 बोसोर बैसोनि तानिया कुमारिया सानथाम पुलिस जिम्मायाव थानायनि उनाव मैया मंगलबारखालि बिजिरसालियाव नुजाथिनो गोनां जादों। बिजिरसालियाव थिसननायनि सिगां तानिया कुमारिखौ सावस्रि आनजादनि थाखाय लाबोनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि मेघालयनि गंसे सोरखारि नङि मुलुगसोलोंसालिनि फरायसा आरो सासे आखा-फाखा टेनिस गेलेगिरि तानिया कुमारिया गावनि बिमाखौनो खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बिमाखौ बुनानै खर' आरो मोखाङाव गोब्राब जोखोम खालामनानै बुथारनाय जादोंमोन। बे जाथायनि बागै नसुंसेनि सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्ला बियो फ्लेटनिफ्राय ओंखारबोदोंमोन अब्ला बियो आंनो खोन्थादोंमोन दि बियो गावनि बिमाखौ गावखौ रैखाथि होनो बुथारदोंमोन आरो बिमाया नखरनि बाथ्राखौ मानियाखैमोन। जाथायनि 1 घन्टासोनि उनाव तानियाया थैजों बुंफबनाय एपार्टमेन्टनिफ्राय ओंखारबोदोंमोन जायनि जाहोनाव नसुंसेनि सुबुंफ्रा दिसपुर पुलिस थानाजों सोमोन्दो लाखिनो गोनां जादोंमोन आरो लोगो लोगोनो मावख'गिरिफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै गोथै सहखौ बोखांहोयो आरो आनजादनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि तानियाया थांनाय बोसोराव USTMआव मुं थिसनदोंमोन आरो राजखान्थि बिगियान बिफानाव 3थि सेमिस्टाराव फरायगासिनो दङमोन। गावनि साबसिन सोलोंथायारिनि थाखाय तानियाया बयजोंबो मिथिजानायमोन आरो सासे आखा-फाखा लन टेनिस गेलेगिरिमोन। गावनि साबसिन सोलोंथायारिनि थाखाय तानियाया बयजोंबो मिथिजानायमोन आरो सासे आखा-फाखा लन टेनिस गेलेगिरिमोन, जाय नबेम्बर दानाव मोनसे गेजेर हायुंआरि टुर्नामेन्टआव बादायलायनो थियारिमोन। गेलेमुआव गावनि रोंग'थिनि थाखाय गोबां बान्था मोननो हादोंमोन तानिया कुमारिया। गसाइगावआव माहारियारि बैसोगोरा सुबुं सान फालिदों। मंगलबारखालि गसाइगाव सहरनि सिङाव थानाय हाब्रुबिलनि रायजोआरि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै माहारियारि बैसोगोरा सुबुं सान फालिनाय हाबाफारिया मोजाङै थुंगेबाय। अल बर' सेनियर सिटिजेन फरामनि गसाइगाव जिल्ला कमिटिनि बानजायनायाव खुंनाय हाबाफारियाव पद्मश्री डक्टर मंगलसिंह हाज'वारिनि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बारग' IRS
जनकलाल बसुमतारी, बर' रेबग्रा गौथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, लोगोसेनो गुबुन गुबुन जिल्लानि बैसोगोरा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव फुंबिलि जानाय लोगो लोगोनो आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायो मिरु आफादनि आफादगिरि पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिया। बेनि उनाव समाज सिबियारि डक्टर अचिन्त कुमार बसुमतारिया रुंसारि थुनलाइगिरि गुनेश्वर मुसाहारिनि मुसुखायाव बिबार माला होनानै मान बावो। लोगोसेनो सानजौफुनि 2 रिंगा जानाय लोगो लोगो गेवलां मेलखौ सामलायो मिरुनि आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारिया आरो हाबाफारिनि थांखिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव 75 बोसोर बैसो बारग'लांनाय सुबुंफोरखौ मान बावनाय जायो। फिसाफोरा बोराय बुरि बिमा बिफाखौ जेब्लायबो जोथोनै लाखिनांगौ आरो सोरबा फिसाफोरजों बोराय बुरि बिमा फिसिजायैफोरखौ दुलाराय बर' बैसोगोरा गौथुमा मोनसे हस्टेल खालामनानै दोननायनि थाखाय थांखि लानाय जादों। लोगोसेनो बे आफादा जेबो राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो गैयै मोनसे आफाद। बे आफादाव गासैबो राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा खामानि मावनायनि खाबुखौ लानो हागोन होननानै बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बर' सेनियर सिटिजेन फरामनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मआ फोरमायो। बराक सेरफांनि सिलचर नोगोराव हिन्दु केलेन्डारनि 7थि अखाफोर दान आसिन दानाव गोबां अखा हानायनि गेजेराव समबारनि मोनानिफ्राय दैबानाजों लोमसावजादों। मख'नो गोनांदि अम्बिकापेट्टी, शिलं पेट्टी, नेशनेल हाईवे पइन्ट, सनाई रड, बिलफार आरो लिंक रडजों लोगोसे गासैबो गाहाय राजा लामाफोर आरो गुबुन गुबुन जायगाफोराव दै लोमसावनायजों गासै सिलचर नोगोरा गाज्रियैनो गोहोम गोग्लैदों। अखा हानानै दैबाना जानायनि जाहोनाव गासै नोगोरावनो गिख्रंथाव ट्राफिकनि जेंना सोमजिदोंमोन आरो सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव हेंथा सोमजिदों। मख'नो गोनांदि गासै काछार जिल्लायाव हरसे बारहुंखा बारनायजों लोगोसे गोबां अखा हादोंमोन, जायनि जाहोनाव हा गिसिखानाय आरो दैबाना जादों। बारहुंखा आरो गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां बिफां लाइफांफोरा बायदों, लामा सामाफोरा खहा जादों आरो मोब्लिब सुबिदाफोराव हेंथा सोमजिदों। मख'नो गोनांदि बरखला बियाबनि जारैलटला ओनसोलनि सिङाव थानाय गंगाफोराव हाजोनिफ्राय बोहैबोनाय आरो अखानि दैया गोबां न'फोरखौ खहा खालामदों। गामियारिफोरा हर गेजेराव गावसोरनि न'फोरखौ खालि खालामनो गोनां जादोंमोन मानोना दैया बिसोरनि न'फोराव हाबनानै गोबां खहा खालामदोंमोन। गोबां सुबुङानो गावसोरनि जिउखौ आरो मुवा बेसादफोरखौ रैखा खालामनो थाखाय रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो गोनां जादों। दैबानाजों गोहोम गोग्लैनाय थागिरिफोरा अजद होनाय बायदिब्ला गनायथि गैयै लुनाय नालानि खान्थिखौ होबथानायनि जाहोनाव दैबानाया गाज्रिसिन जादोंमोन होननानै बुंथिदों। हा गिसिखानाय आरो बिफां लाइफांफोरा गोग्लैनायनि जाहोनाव जारैटला चन्द्रनाथपुर फोनांजाब लामाया होंगो दोंगोजों थाबथानो गोनां जादों। बिटिआरआव थानाय गासै मोन 19 खाजोना बेंखनफोरनि सार्कोल अफिसारफोरजों मैया मंगलबारखालि मोनसे रिभिउ मेल एबा नायबिजिरनाय मेलनि मासि सामलायनाय बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिहोदों। बे हाबाफारियाव मिशन बैसुमुथि 1.0नि दावगानाय, हाजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव खामानि मावनाय, बेंखन एबा जिल्लानि सायाव खामानि मावफुंनायनि बिजिरनाय आरो गुबुन गोनां खाजोना आयदाफोरनि सायाव खौरां लादोंमोन। मख'नो गोनांदि दिनैसिम मिशन बैसुमुथि 1.0नि मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों 90,000निबो बांसिन आर'जलाइफोर मोननाय जादों होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसेनो आरो आं बेखौ फोरमायनानै गोजोननाय मोन्दों दि 70,000निबो बांसिन केसफोरखौ सिगांनिफ्रायनो जाफुंसारै फोजोबनाय जाबाय होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ ससियेल मिडियायाव लिरनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। बेजों लोगोसेनो बिटिआरनि सुबुंफोरनि हानि मोनथायखौ रैखाथि होनाया जोंनि जौसिन गोनांथि आरो जों बिटिआरनि नोगोरारिफोरनो गोरलैयै खाजोना आरो हाजों सोमोन्दो गोनां सिबिथाय होनायखौ रोखा खालामनो थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो थानाय बाथ्राखौबो फोरमायदों प्रमद बर'आ।
लखनऊआव सासे कास्टमारनो 1.5 लाख बेसेननि आइफन डिलिभारि खालामनाय समाव सासे 30 बोसोरनि डिलिभारि बयखौ खाबु लानानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुथारनायनि उनाव डिलिभारि बयनि गोथै सह'खौ इन्दिरा केनेलाव गारनानै दोनहैदों, जायनि थाखाय सह'खौ SDRF हानजाया नागिरदोंमोन। सिनहटनि थागिबि गजान मुंनि सासे सुबुङा अनलाइन फ्लिपकार्टआव केश अन डिलिभारिनि गेजेरजों आइफन अर्डार होदोंमोन, जेराव 23 सेप्तेम्बर खालि निशानगंज ओनसोलनि डिलिभारि बय भारत साहुआ गजाननि न'आव थांनानै डिलिभारि हैनो थांनायावनो गजान आरो बिनि लोगोफोरा खाबु लानानै डिलिभारि बय साहुखौ गोदोनायाव हानानै बुथारनायनि उनाव बिनि गोथै सह'खौ दोनखुमानानै केनेलाव गारहैदोंमोन। साननैनि उनावबो 25 सेप्तेम्बर खालि साहुखौ न'आव फैफिनैनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा सिनहट पुलिस थानायाव बिनि गोमानायनि खौरांखौ हैनाय जायो। बबेखानि पुलिसआ कल ट्रेक खालामनायनि गेजेरजों गजान आरो बिनि लोगो आकाशखौ दायनिगिरि महरै मिथिनो मोननाय जायो। दासान्दि SDRF हानजाया केनेलाव गोथै सह'खौ नागिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।